खुलुमबाय गासैबो रायजो राजाफोरनि आरो गासैबो प्रेस मिटनि फोसावगिरि नोंथांमोन। दा आं दिनै जार्मनबारि गामिनि रायजोनि जानानै दिनै थांनाय 21 मे 2024 इं खालाराव जार्मनबारि गामिनिनो मुस्रि धनिराम बसुमतारीनि फिसाजो फुंबिलि बसुमतारीया जार्मनबारि गामिखौ मुंख'नानै जेरैबायदि बिथांमोनखौ बैकट खालामनाय, बिथांनि न'खरखौ बैकट खालामनानै बिथाङा प्रेस मिटआव होनाय बादिहाय फोसावनाय बादिहाय बिथांनि न'खरखौ बैकट खालामनानै हा फाननो मोना आरो हरावसो मिटिं जायो आरो न' बुसिना होखारनाय, दायना बुंनाय, हा फाननो मोना बिदि होननानै बायदिसिना गोबां बाथ्रा माने निउस लाइभआव फोसावदों। दा बे फोसावनायनि सायावसो आङो दिनै स्पष्टीकरण होनो होननानै बे प्रेस मिटखौ दिनै लानाय जादों। दा खोथाया जाबाय धनिराम बसुमतारीया जोंनि गामिनिनो रायजो जानाय सासे न'खरसे सुबुं। दा बिथांमोना दिनै बिथांमोननि जा धोरोमारि खान्थिनि थाखाय, धोरोमारि बेले बेजेनि थाखाय बिथांमोनखौ गामिनिफ्राय बैकट खालामना दोनदों होननानै दिनै प्रेस मिटआव बे जेनेबा रादाबखौ फोस्रावदों। नाथायबा जों नैबेखौ बुङो बेफोरबायदि कारनाव, बेफोरबायदि धोरोमनि बिथिंखौ लानानै, धोरोमनि दाङाबाजिखौ लानानै बिथांखौ जोङो बैकट खालामनाय जायाखै। नंगौ, जों बैकट खालामनाया नंगौ थार, नाथायबा बिनि गुबै जाहोना आलादा, गुबुन। मानोना बिथांमोना जेरैबायदि धोरोमखौ लानानै फुजिदों, बेयाव फुजिनायाव जोंहा जेबो हेंथा गैयामोन। बिथांमोना जोंनिफ्राय बिख'ना लादोंमोन, खावलायखादोंमोन, बा बिथांमोना गाबख'ना लादोंमोन जे आंहा ओरैबायदि आंनि बिसिनि मेगननि बेराम जादों। दा बे मेगननि बेरामखौ मोजां खालामनोब्ला 16 जरा खुन्थियानि बाथौ दुमनाय आरो बोलि बिधान होनानै फुजियोब्ला बे बेरामा हामगोन होननानै दिनै बिथांमोननि नायखांगिरिफोरा बिथांमोनखौ बिथोन हरनाय लेखा दा बिथांमोना रायजोनिफ्राय सोंदावना नायनानै बिथांमोना बे हाबाफारिखौ मावनो लानायाव जों जार्मनबारि गामियाबो बिथांनो बे हाबाफारिखौ मावनो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन, अनुमति होनाय जादोंमोन। लोगोसे बे बावनाय थिनाय बायदिसिना होनायजों अनुमति होनायजों लोगोसे जार्मनबारि गामिनि गासैबो रायजो राजाया बिथांमोननि बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गासैबो दोलो नोगोरै हेफाजाब होलायदोंमोन, मदद होलायदोंमोन। नाथायबा दिनै बिदि मावै फुजा होयो, खेबसे नङा खेबनै फुजा होनायावबो जों रायजो राजाफ्रा गासैबो दोलो नोगोरै हेफाजाब होलायदोंमोन, बावथिलायदोंमोन। बेयाव जोंहा जेबो बेरेखा जायाखै, जेबो जोंहा खुद्रिनाय गैयामोन, जेबो इनाय अनागार गैयामोन। नाथायबा बिदिनो फुजियै बिथांमोननि गेजेराव मा जाखो जों मिथिना मोनबाय जे बिथांमोननि न'खरा जोंनि गामिनि सोरनिबा न'खराव माबा जाहैनो मोना, बायदिसिना लोंहैनो मोना, बायदिसिना मुवा बेसाद बिसोरनि बावथिनाय थिनायखौ जानो मोना, लोंनो मोना, लोङोबाबो जायोबाबो फोरासि होनांगौ, गावसोरा उद्रायना लानांगौ। बेफोर बाथ्राखौ जों मिथिना मोननानै जोङो बेफोरबायदि मानो खालामदों बा मानो जादों बेखौ मिथिनो थाखाय रायजोआ मोनसे लिंथुमलायनानै सावरायलायनो होननानै जोङो लिंथुमलायनाय जादोंमोन। बे लिंथुमलायनायाव बिथां धनिराम बसुमतारीनि बिसि, अब्ला माने बिसाय धनिराम बसुमतारीया न'आव थायामोन, न'आव गैया, गुबुन जायगायाव खामानि मावनो थायोमोन। बे समाव दा बेफोरबायदि जानायखौ खोनानानै जोङो बेफोरबायदि मावनायखौ खोनानानै जोङो थाबैनो बे जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै जोङो बै धनिराम बसुमतारीखौ जोङो नेयालासै बे धनिराम बसुमतारीनि बिसि दिदोमस्रि बसुमतारी बेखौ लानानैनो बिनि सायाव जोङो बे सोंनाय हरनाय जादोंमोन। बे सोंनाय हरनाय जानायाव बिथाङा नाथाय बे बाथ्राखौ जेबो जोंनि सोंनायखौ थोंजोङै फिननायखौ होआलासेनो बायदिसिना बाथ्रा बुंनानै जों बायदिसिना खोथा बुंनानै बायदिसिना बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायदोंमोन। दा बेफोरबायदि दान्थे बिदान्थे जालायनायावनो बिदिनो जोंनि रायजोनि मानसिफोराबो सोरबा सोरबि माने बिदिनो रागा रेगि जानानै गोबां बाथ्रा माने दान्थे बिदान्थे जालायबाय। बेफोरबायदि जानायाव दा
दिदोमस्रि बसुमतारिया बिथाङा उनाव थांनानै मा जाखो मा खालामखो जोंहा आफादगिरिखौ बिथाङा आथिंजों सुगैबाय एबा जोबाय। दा आफादगिरिखौनो आथिंजों जोबायबा अब्ला बेसेबां माने मुगैथावना बा बेसेबां लाजिथावना बेसेबां अपमाननि खोथा जाहैबाय। जोंनि गामिनि रायजोनि आफादगिरिखौनो जुदि जोबायबा अब्ला गोबाङानो रागा जोंनानै बिनि सायाव बायदिसिना माने बुनो सुनो इफोरबायदि बायदिसिना खोथा ओंखारलायबाय। दा ओंखारलायदोंबाबो गासै सोरबा सोरबिया बुंदोंबाबो नाथाय बेखौ जों हमथा हमथि खालामनानै जोङो बेखौ दसे स्रि दोनबाय। दा स्रि दोननानै मा जाबाय दानिया आफादगिरिखौनो जोबायबा दानिया बेनि दायनि माबा मोनसे माने दायनिगिरि दाय खेना फोनांनांगौ बिदि होननानै सावरायलायनानै माने दिदोमस्रि बसुमतारिखौ आफादगिरिखौ आथिं हमनानै खुलुमनानै निमाहा बिनो होबाय। नाथाय बिथाङा निमाहा बिनो गारै मा जाबाय रागाजों आङो निमाहाबो बिया आंहा जेबो दायबो गैया जेबो माबाबो गैया आङो रायजोजों सोलिनो हाया आंखौ जि खालामो खालाम आं रायजोजों दिनैनिफ्राय गैला होननानै बिथाङा माने मिटिंखौ गारनानै ओंखारलांबाय। दा ओंखारलांबायबा दा मा खालामबावनो जोङो रायजोआ बिदि बुंनानै थांनायखौथ' जोङो बेखौ जों बुरखाय बुरखि बेसे खालामबावनो। दानिया जों रायजोआ मोनसे समाल'सना सावरायलायनायनि गेजेरजों बिसोरखौ जोङो माने बैकट खालामना दोननाय जादों। गुबुन मोनसे धोरोमखौ लाना फैनानै जुदि फुजिफैयोब्ला बेखौबोथ' सोरबा माना होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। मानो होनबा भारतबर्षआ जाबाय दिनै धर्म निरपेक्ष देश। बेयाव बयहाबो जायखिजाया धोरोमखौ लानानै सिबिनायनि मोन्थाय बयहाबो दङ। बेखौ गुबुन सोरबाया हेंथा होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। बेखौ जोंबो मिथिगौ। दा अब्लाबो नोंथांमोना जेरैबायदिहाय जों जार्मनबारि गामिखौ जेबो मिथिया जेबो रोङा जेबो जग्य गैया बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव जोङो दुखु मोनदों। जायखिजाया दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों सैथोआ बबे आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। दा बेयाव नोंथांमोना मा सान्दों मा बुजिना मोन्दों बेखौ आं जेबो सानस' हाला। उनाव हयथ' बिदिनो माबा मोनसे बिदिनो ओंखारबावलायगोन। दा जों हास्थाया बे धोरोमखौ लानानैनो बेफोरबायदि एना एनि जालायनानै बेरेखा बेरेखि जालायनानै बैकट खालामलायनायखौ जोंबो हास्थाया जोंबो लुबैया। नाथाय बेयो जों जाखिनि खामानिखौ मावदो बेखौ धोरोमखौ लानानै जों मावाखै बेखौ आङो आगोलावनो बुंबोखाबाय। बेयो गावनि दाय जा मोनसे मावदोंमोन बे दायखौ जोङो निमाहा बिनो थिननायाव बेखौ गनायैनि थाखायसो जों रायजोआ बेफोरबायदि थांखिखौ लानो गोनां बाध्य जादों। दा ओंखायनो रायजोफोर गासैबो माहारियारि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोननो दिनै आं बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि जार्मनबारि गामिनि नखरसेनि जा बेफोरबायदि जेंना जानानै दङ जा जाथाय जानानै दङ बेखौ आं नोंथांमोननो गुसुङै फोरमायबाय। दा बेखिनिखौ फोरमायनानैनो नोंथांमोना जाबायदिखौ सानदोंमोन बा जा मोनसे गोरोन्थि साननानै गोबां बाथ्राखौ नोंथांमोना निउसनि गेजेरजों फोसावदों। दा बेखौबो जाहाथे नोंथांमोना आरोबाव बेफोरबायदिखौ जाहाथे फोसावनाङा। धनिराम बसुमतारी दिदोमस्रि बसुमतारी बा बिथांमोननि फिसाजोफोर दङ बिथांमोनखौ आं गुरैयै रायजोनि जाना खावलायदों। जों दाबो नोंथांमोनजों जोङो जेबो बेरेखा गैया। बैकट खालामना दोनदोंबाबो जोंहाबो गोसोआव गुद गुद जानानै दङ। नोंथांमोनखौ जों बोरैहाय बोजबना लानो हागोन। दा ओंखायनो नोंथांमोना जेरावखि थायाथों मानो फैनानै रायजोजों गोरोबफैनांगौ। आगोल जेरैबायदि सोलिदोंमोन बेफोरबायदि सोलिनांगौ। आं बेखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरदों।